हेल' लोगोफोर, नोंथांमोननो आं दिनै मोनसे खबर होनो लादों। बे खबरानो जाहैबाय, नोंथांमोना दासिमबो मिथियाखै जानो हागौ। बियो जाहैबाय इरफान खान। बिथाङा सासे जोंनि हिन्दी फिल्मनि बा हिन्दी सिनेमानि सासे एक्टरमोन। बिथाङा दिनै मुंख्लं जाबाय। टाइमा 11:57 जानो हागौ नै दिनैनि। टाइमा गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना अननानै निमाहा हो आरो सुद्रायनानै ला। नाथाय बिथाङा जिउ गोमाबाय होननानै जों मिथिनो मोन्दों। बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाहैथों होननानै आङो आसा खालामबाय। लोगोसे बिसोरनि फेमिलिनिसिम आं कन्डलेन्स खालामबाय। बिथाङा मा जानानै थैदों आरो माबोरै थैदों आं बेखौ एसे खोन्थानो सानदों। बिथाङा गावनि बेमारखौ 2018आवनो बियो मोनथिनानै मोनखादोंमोन, 2018 मायथाइयावनो बेनाव मोनसे टिउमार जाबाय होननानै। नाथाय बिथाङा बेखौ जानायखौ मोनथिखानानैबो बिथाङा गोख्रों गोसोजों बिथाङा गावनि देहाखौ फाहामनो नाजादोंमोन। नाथाय फैयै फैयै दिनै बियो लकडाउननि समाव गावनि बिमाखौबो नुवासै। बियो जयपुर सिटियाव बियो न'खौ गावनि न'आ जयपुर सिटियाव बियो न' लुनानै थादोंमोन। गावनि बिमाया जयपुरावसो दंमोन आरो गाव मुम्बाइ कलिबेन धीरुभाई आम्बानी हस्पिटालाव दङमोन। बिथाङा गावनि बिमाखौबो मोजाङै नुलाङासै। भिडिअ' कल खालामनानै बिमाजों एसे रायज्लायहरनो मोन्दों होननानै जों खोनादों। नाथाय बिथाङा सासे बुहुत मुंदांखा सासे फिल्मनि एक्टरमोन आरो बिथाङा। नाथाय बिथाङा जिउ गोमाबाय। दा जोङो बिथांनि फिल्मखौ नुनाय नंलिया। नोंथांमोना सिनायखागोन बिथांखौ नायोब्लानो। बिथाङा माने बबे जायगायाव थैदों होनदों, मुम्बाइनि कालियाबान धीरुभाई आम्बानी हस्पिटालाव बिथाङा रुंसारि जाबाय। बिथांनि बैसोआ जाहैबाय 7 जानुवारि 1967आव बियो जोनोम मोन्दोंमोन। टटेल बिनि बैसोआ 53 इयार्स अल्ड जाबायमोन आरो। दा बिथाङा गावनि जिउखौ खोमानानै लानांगौ जाबाय। माने मानसिनि जिउआव सानसे नङा सानसे माबा मोनसे जानानै मानसिया थैनांगौ जाखायो नालाय। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामनाय जाबाय आरो लोगोसे शेयार खालामना होबानो जाबाय। जोङो बिथांनि जिउआ सोरगोआव थांथोंसै।